गिबि मोजां मोननाय खोनानायाव बेसेबांबा मोजां खोनायो आरो बिनि मोन्दांथियाबो एसेबांनो समायना जायो। गिबि मोजां मोननाया जेब्लानो जायो, अब्ला सुबुंनि गोसोआव मोनसे हांखुर सोमजियो। मानिनानै ला, सोरबा नोंनि गोसोखौ मेवथुखांहोदों। जेन'बा गिबि मोजां मोननायनि मुं खोनानाय लोगो लोगो मोखाङाव मोनसे मिनिस्लु सावगारि बेरखाङो। बेबायदि मोनोदि बे संसारनि गासै खुसिखौ आं मोनदों होनना। जेब्ला बिजों रायज्लायनाय जायो, अब्ला गोरबोआ दुब दुब मोनो। जायखि जाया खोथा बुङोब्लाबो बिनि खोथाखौ मानियालासे थानो हाया जायो। बिनि गासै खोथाखौनो मोजां मोननाय जायोब्लालाय गावनिस्राय बांसिन बिनि सुखुनि फारसे सानबायनाय थायो आरो जेब्ला बियो सेराव नुजाथिफैयो, अब्ला मोखाङा लाजिनानै गोजा सोमखे जालाङो। गोसोआव गिनाय फैयो, लाजिनायबो फैयो। बाथ्रा रायज्लायनोथ' जोबोर गोसो जायो, नाथाय माब्रै रायज्लायनो, बहानिफ्राय जागायनो, गोथौ सान्थौआवसो गब'नानै थानाङो। बेबायदिनो जायो गिबि मोजां मोननायनि मोन्दांथिया। बिजों दसे सम लोगो मोनलायनाया गासै दिनखौनो बिजों थानाय बायदि सानखांथि जाना थालाङो। थिग बेबायदिनो बाथ्रा रायज्लायनायाबो माब्ला बेसेबां घन्टा जालाङो, जेबो थाल मोना जायो। आरो हरनि निनाबो थिग बेबायदिनो बहाबा गोजानाव बिरलाङोदि हराबो खालि बिनिल' सानखांथियावनो हरफा थोलो बारलाङो। थारैनो बै सासे सुबुङा माब्लादि गावनि गोनांथि जालाङो, जेबो हमदांना मोना। बेबायदि मोनोदि बास, दा जेबो नांलिया आंनो आरो गोसो गोरबोआ खालि बिनिल' जानानै थालाङो।